हेरगाव नैबे हाई सेकेन्डारिनि नब्लाङाव जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मोननै जायगायाव नैबे दिल्लीयाव जे प्रग्राम जानो थांगासिनो दं हाबाफारि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव लामा दोंसे कैलाश कल'नियाव बड'लेण्ड गेस्ट हाउसनि मोखांजों बे लामाखौ उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि नामाव दोननो नागिरदों। भारतनि नखर मन्त्रि अमित शाहआ बेखौ बेखेवगोन। नरेन्द्र मोदी बिथांखौबो जों साबायखर बावदों। लोगोसेनो आसाम रायजोनि जे चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो जों साबायखर बावदों। बिथांमोना नैबे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे आन्दालन समाव इनिसियेटिभ लानानै खामानि मावनाय लिभ एन्ड लेट लिभ सोदोबखौ लानानै गुबुन गुबुन हारि आरो माहारिफोरखौबो लाफानानै जे रायजोआव सान्थि गायसननायनि मोनसे हाबाफारि लादोंमोन आरो बर'फोरखौ खौसेथि खालामनानै मोनसे जौगानाय हारि बिथाङा गायसनलांनो नागिरदोंमोन। बिथांनि बे आदर्शफोरखौ नुनानै आरो मिथिनानै आरो हमदांनो हानानै दिनै मुलुगाव बिथांखौ मिथिहोनो थाखाय नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बे लामाजोंनो लोगोसे बे लामा जिङावनो बड'फानि मुसुखा बेयाव गायसनगोन। बे हाबाफारिखौनो जोङो दिनै उदालगुरि जिल्लानि रायजो राजा हिसाबै नैबे भेरगाव डिभिजनाव नैबे स्कुलाव जोङो बेखौ लाइभ टेलिकास्टखौ माने स्क्रिननि गेजेरजों नोजोर बोनो आरो बेनि जिखिनि हाबाफारिफोर जागोन बेखौ नायनो आरो रंजानो थाखाय जों बेयाव बाहागो लाफैदों। बेसेबांसो मानसिफ्रा थुबुर जाफैदों? बेयाव 500नि खाथि जागोन। जोङो सियारखौ बेयाव बहायदों 495 बे हिसाबै बेयाव फैगोन। आरो बेयाव जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारिफोर दं आरो बायदि बायदि बिबानाव थानायफोर दङ आरो जिल्लानि आफादगिरि नेहाथारि आरो गाहाय नेहाथारि आरो लोगो आफादगिरि बुंथिगिरि बिथांमोनाथ' दिल्लीयावनो दंहैयो आरो मिरुनिया गासिबो होजोंनो दंहैयो। आरो बेयाव जोंहा मोन 10 दख'राया बाहागो लागोन आरो बिथिं UPPL निफ्रायबो माखासे दैदेनगिरिफ्रा बेयाव बाहागो लादों। बेखिनियानो।